जों दाबो साब्रुमनि एबेनेजार स्कुलाव सफायजाक नरक जतन साइमानो जों 2020 सालाव जोंनि बिशाल रिमिका माजुलि बिनि आमा बिनि बाबु थै थांमानि नरक जतन साइमानो कै बरनि स्कुल फरायजाकनाय ते बंनि चाथाय नोंथाय जों जत जागानो जुबासु खालायदों बिनि आमा ते बिनि बाबु थैमानि आगुला त्रिपुरा राज्यनि गोबां लुकुरक न बनो जुबा फायगा जे जुबा फायनाय जतनो हामबाय पिया आफ्रुराव गोबां कग्रि लायजाक दंबायमानि जे बाक्सा तलांनानै नग हिनि कग्रि लायमानि पिया दाबु आमरक जों नुथायांगै दङ हानि बागै जों कग्रि जाकबा दिनै हाय बंनो स्कुल फरायनायनि स्कुल एबेनेजार स्कुल तुगुइ फायजाक के एडमिशन दिनै खालायनानै हिमानि कमिटि बाय गाहामखै कक सालायनायखौ ओ उइकनि बिसिनो ओ तालनि बिसिनो ओ एप्रिल तालनि बिसिनो बंनि एडमिशन खरक थाथामनि न ओ स्कुलाव खालायनाय ते बंनि ओ स्कुलाव परि दंमा जरावो हास्तेनि लुकुरक যারা চুবাসু খালাই নামুচুং তকাঙ্কাই চুবাসু খালাইমানো কারণ ও জায়গা হস্টেল ফিস রক তে বংনি বই খাতা কলম ড্রেস রক নাঙ্গো जों तो जेहेतु कग्रिजाक बंनि जे याकुंबाय बासाय माया साक बंनि परिथानि बरिं चाथानि नोंथानि दंथानि जत जागानो जों चुबासु खालायनाय दिनै धनन्जय एमएलए ते जिनि जागा ते खरकसा ब्लक चेयरमैन धनन्जय त्रिपुरा बो फाइना कक दंमानि बन काइसे मिटिं दंमानि बगे फाइमालिया जों ओ उइकनि बिसिंनो ओ सप्ताहनि बिसिंनो तैसे जों फायै बंनि जत रिचुम पायै नांमानि खाता कलम कागज ते जुतारक जत बेबाक न जों बरनि बागै रेडि खायै जों नेक्स्ट उइक न जों बरनो जागा एडमिशन खालायनाय ते थिनांगो बंनि जे नांगै दंमानि बंनि लाइफआव बंनि शरीराव खामिया जाङा उन तकाय अब जों बेबाक न जों नायनायनि जों रेसपन्सिबिलिटी नाहारका ते बिनि नाना संबो बंनि लगि दंगो बरबलाय जुग जाया आनि बागै जे जारा मुसुंनाय खाकवार दाखुते बहुसं नरक सुबाबि मानो बरकनो पर्सनली फान फाइ नायफाय मानो कारण बंनि बुमा ते बुफा केबु करिखा ते बिन नाना संरक बिन थागु संरक लाइनो जुगिया बिन काको संरक बो सुगसुगया बंनि बुबु साबुति रक दंबायो गाहायनि बागै जों लुकुरक न आमनो कयो जे जारा मुसुंनाय खागोनां लुकुरक नरक फायनाय मानो हामबाय तो सारा जो दौलती कमिटी रो साजा किसा हिन प्रमाण का